जों media no जोंनि activities no coverage खायो माबायदि खायो ओमफ्राय actually जों काबुक जायगा दङ जोंनि खेरां बारफोराव अब आन्दार 17 पेकुवारजला जन्म जयनगर कम्पिटिशन खालायो ओमफ्राय बेसिकली खोना 6 जुन जोंनि PWFनि 5th फाउन्डेसन बे आबनो जों बेलेग बेलेग मेन आरो अबजार्भ खालामनो थांनाय दङ apart from this program खोनानि program मोनसे पार्ट हिसाबै जों दिनै हजागा खेरांबार हस्पिटालाव जारा पेसेन्ट दंनाय साखान्या दंनाय बरफनो जों दिनै फैसा हायनो जामुं जों दिनर रोखाबनो याफार लायो दिनै दै बथल खायसे बनो जों मिस्टि पेकेट जों बेसिकली खोनानि program दैयावबो याफारनो ओमफ्राय हजागा दं दिनै डक्टर साहेब दङ PWFनि प्रेसिडेन्ट दङ मनिहार देबबर्मा बरं भाइस प्रेसिडेन्ट बरं गोनां काजल देबबर्मा दै दिनै सेन्ट्रेल टीम दङ तेबो दङ दिनै बिसिङाव दिनै फर्मार मिनिस्टार मेवा कुमार दमातियाजी बो बाहायनो दिनैनि दिनै प्रग्रामनि जोंनाव लगिरि दङ एसे पेरेन्टस लिङो दैबो दंबायो दिनै लुकालनि 17 पेकुवारजला जन्म जयनगरनि दिनै साबजुनाल चेयारमेन बरं गोनां बिश्राय देबबर्मा भाइस चेयारमेन बरं गोनां दुलाल देबबर्मा आबनो कादे दिनै अजागानि मदन चन्द्र सन्जित सुदन बेबार नबर इन कोलाबरेशन बर निचोबा जुमानै जों दिनै पिसफुली गाहाम खालायनो कुनु जागा कुनु केबें मुक्रि खालायनो बर दै द्राम बांखारो मिस्टि पेकेट बांखारो आंति खायो जोंना हेल्प खालामनो बागै बरना बेलेखान हामबाय जे बर तमनि बागै जोंनि प्रग्राम बेलेखान सक्सेसफुल वान होननानै आं आसा खालामनाय तो ते कैसे मेसेज रामु सुमके हाय खना दिनै PWFनि जेतु फाउंडेशन दे जों across the ADC area across the state और सामनो कहाँ में ऑब्जर्व करने बाकी सेंट्रलिज्म बरमो इंस्ट्रक्शन देता जो तो जगह नो वेल प्रिपेयर नहीं चलो क्या अब हके नो चिनी 17 पेकुवारजला निकाय नुआय ऑडिटोरी अमो उन्नाय प्रोग्राम सो आ जगह वो जो तो आनी खाजनी डांसनी ताकुते बुकुचो बरक हाई मानजक फाइनानी वो प्रोग्राम नो ग्रैंड सक्सेस फाइनानी बाकी हम लोग मीडिया निश्चित की ऑब्जिना हमबाय बेलाके हमबाय दिनै मीडिया दाखोदोंमोन जों दिनै खेरांबार हस्पिटाल मुलुग फाइमानि दारांफ्रावनो खोना 6 तारिख जुन 6 जुन दिनै Tiba nyata berarti foundation deh norek sawino cini TWF Development Federation buat rasanya TWF ni sangkai di mana bisi pakungka kena kita bisi pakungan kena of foundation deh norek sawino cini TWF Central Committee tak layo Central Committee yang alat dapat untuk program kaya foundation deh solidarity kaya प्रत्येक ब्लॉक कमिटी रखना संदाई बरिजा ब्लॉक कमिटी रख सिने 28 पॉलिटिकल ब्लॉक दंगो 28 जागावनो खनादाल बिदाल लायो फाउंडेशन दे पलायजाकनाय जे जों एसे TWF सेंट्रल कमिटी जों जब जागावनो दिनै जब सेंट्रल जेक्सन TWF बरफ थाङो आरो एकाडेमि लैनाय दाय दिनै कर्मसूची का अपनो संदिनी खेरांबार हस्पिटालाव रुगि रखनो बियाखै बासा खानिया रखनो जों जामुं मिस्टि किसा बायदि गाहाम जों बागलायखा आंनि बागै जों जब तनो नगले खालामबाय आरो खोनानि जोंनि फाउंडेशन दे गाहाम कायना सेलिब्रेट जत्न खालामबाय जोंनि आखो दाय आंनि बागै दङ आंनि TWF taklay ketat obat dapat jangka candidate itu dapat apply ke invisible untuk kita reforma sini rekodlah dormitory invisi mulai begini antara apply begini elakaran tay ani logio tomo vice president sini buku kajol reforma begini ani logio tomo sini TWF treasurer buku kita reforma TWF secretary buku Mala Deborma Tomo, ani West District secretary buku Naisa, TWF
सेंट्रलनि आदमजों जोंनि बेखौ बिदिनो दङ जाय जबखौ जोङो जोंनि लबेयाव जों बाय लबेनिफ्राय अरनि इंचार्ज जोंनि बर'फोरा डक्टर जाय जब दननो आं थांबायाफोराव खोनानि जोंनि फाउन्डेसनजों जाय अरनि लकेल जोंनि ग्रामाखानि आदम संरक वाइटेनि आदम सं अनाखादि जोंनि लबेयाव बैसागो मिडिया एबा जायखौ आंनि एडभाइजार कमिटिनि आदमखौ जोंनि बुखौ आलमा लामिन लेपरमा जाय जोंनि देरहादों स्टुडेन्ट फंबायो जब तो संपाल लाइनो जोंनो बिनि PWM माइबाबो जों बेलाय बेलाय थांबायाफोराव जों सुदियाथ' खानाव फिसा जों धोरोमाव बेफोर बानायनाय गोबां दाल बिदाल कर्मसुचि नालाय दंहायो आंनि PWM बेखौ आगरतला टाउन कमिटि बहायनो बर' जिबियाव थांगोन जोंनि आरो किसु रुगिर न जतन बागै माइयाफानो जेब्ला जोंनि डिलिभारि रुम आजागाव थांनो बर' मिस्टि बाग्लायो दै बाग्लायो आबोनि बागै थाइ जागाव गोबां दाल बिदाल कर्मसुचि नालाय दङ दा जोंनि और स्वच्छ भारत अभियान को जागा जागा खालायलाय दंलायो जों नुबाय दङ आबोनि बागै जब PWM बुखौ दङ थांबाया खारन बिसेसकै जोंनि हा बुबाग्रानो खुलुमो जाय हमजाक मायाफोराव कारण बुबाग्रा जोंनो संजायनि मानि बागै जोंनो अधिकारिखा बुबाग्रा जोंनो फ्लेग जों सिनेमो কোনো রাজনৈতিক বদল ঘুরি বদল ফ্লেগ করে বানা করে जों नुजागौ जोंनि महिला कांग्रेसनि ঘুরি বদল বানা করে नारी समितिनि बाना नुगौ एरपरे तामनाय महिला मोर्चानि बाना करे एकमात्र जोंनो अधिकारी खाते बाना हुए এবং बाग्रा अपने बागै PWM जोंनो सिनेमा मदद रेखा अपने बागै जों बाग्रा थांबाया थांबाया बस नांगौ न'खरनाय कर्मसुचिफोर दंनाय जों जायगाव जोंनि फैग्राव खायसे जादों Khi đâu nó gì chứ khả năng karena untuk kebelono bedi nonglai dong na foundation datanya dari Agartala tahun komitra mani kokotok lainnya bagi bedi nonglai dong rayo pro samun tanglai dong orang bahai no iko sini buku kita MDC borong genang tadi ni network sini buku malah konbena borong joto nuayo borong genang sini program jai nonglai dong rayo अपने बगीचों तो नौनो सारा त्रिपुरा निकाल इसका ब्लॉक में आने के लिए